गें लिडारफोरा जाहैबाय गेमस्रिमोन जाहैदों हा दाला सान्द्रि ना मा मोखां देहा होबानो फैसा मोननाय इजि जाबाय आरो सिख्लाफोरनि थाखाय बिथांमोना दायो इन्जय खालामदों गुवाहाटीफोर बायदियाव गाबोन सबनिया फैना गामियावनो हाबा जागोन नङा होमबा गामिनि सोरबा जाम्बाखौ मोनसिगोन आरो बैसोगोरायानो जाथों बोरायानो जाथों हा बैसोगोरा बोरायबाबो बिथांमोना सोमोन्दो लाखियो दायो खारन बैसोगोरा हाबा जाखानाय हौवाफोरा फैसा खामायो फैसा बिराद थायो नालाय बिथांमोनासो होनो हायो हाबा जानायफ्रासो होनो हायो बेनिखायनो दानि उन्दै उन्दै सिख्लाफोरा बोरायब्लाबो नेवसिया आरोना बर' हिस्ट्रि चेनेलखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन आं दिनै आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायनाय जाबाय दिनैनि कन्टेन्टआ जाबाय जों माखासे दिन आगोलनिफ्रायनो ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय थादों भाइरालनि खोथा आं बे भाइरालनिनो खोथाखौ लानानै दिनै फंनैसो खेंफोरथि होनो लुगैबाय नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायगोन अब्लानो क्लियारलि बुजि मोनगोन माखासे दिन आगोलनिफ्राय जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों हा सोरबा गदाय लानायनिनो हा सोरबा मैदेरनो आरो बिथिं सोरबा हाबा जाबायनो नै आरो दिनै हाबा जाबाय गाबोननो गारफिननाय बेबायदि मिथि नार्जारि बिथांमोननि भाइराल जानायखौ जों नुनो मोनबाय बेनि उनाव फान्थावस्रि नोंथांमोना बयबो मिथिखागौ नङा होमबा फान्थावस्रि बेबो सासे बर'नि सासे मुंदांखा जाहांबोबाय इउटुबजोंनो बिथाङाबो सासे फेमास जाबोहांबाय बिथांनिबो भाइराल नुनो मोनबाय आरो दायो नोंथांमोना मोनसे गोदान भाइराल नुबावबाय गुवाहाटीयावहाय साबा बर' सिख्लाफोरखौ हमनाय नङा होमबा गेमस्रि गें हमजादों दा बेफोरनि सायाव आं क्लियारलि खालामना होनो बेफोरो मारैहै जालांखो आरो मानो जादों आरो बेफोरखौ दा माबायदि कन्ट्रल खालामनांगौ बे दायो बर' समाजाव एसे सानथावना बाथ्रा जाबाय गुबुन गुबुन रोखोमनि जोंनियाव ससियेल मिडियायाव भाइराल जाबाय थायो आरो बे समाज गुबुंले भाइराल हा समाजाव गुबुंले भाइराल होनना बुंगोन बिदिखौ जि जाथाया जाथावना नङामोन बेबायदि जाथाया जायो आरो बेबायदि जाथायखौ जानायखौ नुयोब्ला भाइरालखौ नुयोबा इयुन जेनेरेसना खाबु मोनो आरोना सोलोंनो जियानो जा आं बिनिनो फारसे बुंनो लुगैबाय दिनै जिहेतु दा भाइराल हमजानायफोर बेबायदि आखुवा बर' समाजाव मोनसे समनिफ्रायनो ओरैबायदि लोब लोब बांबोदों आरोना मोनसे सममोन बेबायदि आखु लानो थाखाय जोबोर गियोमोन हा बै समाव जि समावहा आबसुआ बहुत स्ट्रंमोन जि समाव एनडेबिया बहुत स्ट्रंमोन बे समाव बेबायदि आखु लानो बिराद गियोमोन खारन साजा होनाय जायोमोन नालाय बेनि उनावथ' आबसुआनो नर्मेल जाबाय एनडेबियानो नर्मेल जाबाय हा गावसोरनो बिदि आखुआव मा होनगोन बाहायनाय जालांबाय बिनिफ्रायनो लाइ होबा लाफा खानाय खोथा उदाहरनाव बुङो नङा होमबा बेबायदि जालांबाय आरो दा दिनै बारानिफ्राय बारा जों नुनो मोनदों बर' सिख्लाफोर दानि उन्दै उन्दै बर' सिख्लाफोर दानि जेनेरेसननि गोबां जौ लोङो आरोना जौ लोङो बिदिनो पार्टि जानाय इन्जयखौल' नांगौ आरोना बिदि दा बेनिफ्रायनो बारायलांगासिनो दिनै सोरबा सोरबा सिटि लाइफ जानो लुगैबाय गुवाहाटीफोराव थांबाय दा कामायबोथ' नांगोन ना गुवाहाटीफोर बायदियाव लाइफ स्टाइल खालामनो थाखाय दा कामाय गैया माबायदिहै लाइफ स्टाइल खालामगोन गावनि देहाफोरजोंनो सोमोन्दो लाखिनानै लाइफ स्टाइलखौ खालामगासिनो आरो गुवाहाटीफोर बायदियाव गुवाहाटीयावल' नङा गुबुन गुबुन सिटिफोराव बिदि जागासिनो टाउनफोराव जागासिनो गामि ओनसोलावबो दायो जागासिनो दा बेफोरखौ फोसाबग्रा दायो रावबो गैला हो दानि आबसु बेफोरखौ नोजोर होआ एनडेबिथ' गैखाला डिसबेन्ड जाबाय नङा होमबा बिदिनो मैया दाखालिनि जाथायखौ एक्स एनडेबिफोरा जेनेबा एक्स एनडेबि होननानै बिथांमोना सिनाखि होबाय बिथांमोना खालामबाय बे मोजांनि बाथ्राबो जाहैबाय फारसेथिं हो मोजांनि बाथ्रा खारन बिदि सिगियाब्ला इयुन जेनेरेसना बारायबाय थागोन जियानो जा जेनेबा जायफ्रा दायो हमजाबाय बिथांमोनहा जेनेबा ससियेल मिडियायाव फैबाय न'खरथिं लासिंसिं समाजाव लासिंसिं गामियाव लासिंसिं हारियावबो लासिंसिं खिन्थु उपाय गैया मा खालामनो नङा होमबा हमाबाबोथ' बारानिफ्राय बारा बिथांमोननि जुगिदिनो मा होनो बारायलांगासिनो दा बारायनायखौथ' हमथानांगोन आरो हमथायाब्लाबो बिपद हौवाफोरनाथ' बिपद
दा बिथांमोना दायो इन्जय खालामदों गुवाहाटिफोर बायदियाव, गाबोन सबनायाव फैना गामियावनो हाबा जागोन नङा होमबा, गामिनि सोरबा जाम्बाखौ मोनसिगोन आरो दा बै जाम्बाया मालाय गानखान्दा गस्ला गाननांसिगोन, बेबायदि आरोना खोथाया नङा होमबा। दा बेफोरखौ हमथानांगोन। ससियेल मिडियाफोराथ' मा होनो जाथाया जाबासो दिन्थिनो हायो नालाय, खिन्थु बेफोरखौ हमग्रा थानांगोन। जोंहा आबसु दङ, आबसुआ हमनांगोन, खिन्थु दा आथिखालनि आबसुआ बेफोरखौ नोजोर होआ। जों बहुद नुगासिनो भाइराल नङा होमबा, आरो गासै भाइरालानो जाबाय मोजांनि थाखाय भाइराल नङा, समाज गुबुंलेनि भाइराल। दा बेफोरखौ हमनो ओंखारनांगोन, गोदान मोनसे टिम जानांगोन। जेरै दाबो XNDBफोर दङ, जेनेबा आबसुफोर दङ, बिथांमोना नायनांगौ नायनाया, खिन्थु बिथांमोना दिनै नोजोर होनो नागिरा। खिन्थु दाखालिनि जिथु घटना XNDBफोरा हमबाय, बिथांमोनखौबो साबायखर होगोन। खारन मानो होनना बुङोब्ला बर'नि जिथु गाज्रि आखुआव थांबाय थानाय बेखौ हमथानाय लामा बियो मोनसे। बेबायदि खालामाबा आरो इयुन जेनेरेसना गिनायबो नङा। आरो दिनैथ' नाय जों नुगासिनो बर' सिख्लाफोरा मा होनना बुंगोन, गावनि जेनेरेसनखौथ' बयफ्रेन्डबो नागिरला हो, खारन मानो होनबा सेंग्राफोरनाव इनकाम थाया, बिमा बिफानिफ्रायसो बाइकफ्राव थाव सोनोबाबो बिमा बिफानिफ्राय बिनाय जायो नालाय, बेनिखायनो सेंग्राफोरा सिख्लाफोरनो गार्लफ्रेन्डफोरनो जेबो होनो हाया। बेनिखायनो बैसोगोरायानो जाथों बोरायानो जाथों बैसोगोरा बोरायबाबो बिथांमोना सोमोन्दो लाखियो दायो। खारन बैसोगोरा हाबा जाखानाय हौवाफोरा फैसा खामायो, फैसा बिराद थायो नालाय, बिथांमोनासो होनो हायो, हाबा जानायफ्रासो होनो हायो। बेनिखायनो दानि उन्दै उन्दै सिख्लाफोरा बोरायब्लाबो नेवसिया आरोना, गासिबजोंबो सोमोन्दो लाखियो। जों भाइरालाव नुदों पिक्साराव नङा होमबा, मैदेरनिखौ नाय, जेनेबा मैदेराबोथ' हाफ बैसो बारा नङा होमबा, मैदेरा 45 बा 50 बा सिख्लाया 25, बेबायदि बिथांनियाबोथ' बिदि भाइराल जादोंमोन। नोंथांमोना नुगासिनोखा बर' सिख्लाफ्रा गुवाहाटियाव गुबुन हारिनि सेंग्राफोरदों हौवाफोरदों, सेंग्राथ' बारहो हौवाफोर बोराय बैसोजों जों पिक्सारफोरखौ नुबाय थायो ससियेल मिडियाफोराव, बिदि फेसबुकफोराव नुबाय थायो। बिथांमोना बिसोरजों मानो सोमोन्दो लाखिदों, बेयो फैसानि थाखाय आरोना। दा देहा होबानो फैसा मोननाय इजि जाबाय आरो सिख्लाफोरनि थाखाय। खिन्थु समाजाव जोंनि बर' हारियाथ' जेनेबा समाजखौ बहुद स्ट्रंहै लाखिनायमोन मोनसे समनि, बर'नि आफादफ्रानो बहुद स्ट्रं खालामबोनाय, हारिखौ थिग लाखिनो थाखाय बेफोरखौ खालामनायमोन। खिन्थु दिनै बेफोरखौ नेवसिगासिनो दानि आथिखालनि बर' लाइमोनफोरा, बर' सिख्लाफोरा। दा बिदि जानाङा, बिदि जानाया जोबोर गाज्रि जालांदों। बेनिखायनो हमनांगौबो, हमनायखौ गाज्रि मोननो नाङा, सोरबा गाज्रि मोननोबो हागौ। इन्जय खालामनाया इन्जय खालामनायनि तारिखाया बेलेग, आरो देहा फालांगि खालामथारनाया बेलेग जायो। बिथांमोना देहा फालांगि खालामथारदों होननाय जाहैबाय, ओरैनो हमाखै हमनाया। आरो बेयाव जोंहा ससियेल मिडियायाव नुदों गें लिडारफोरा जाहैबाय गेमस्रिमोन जाहैदों, दाला सान्द्रि ना मा मोखां, बिथांमोननि फट'बो हगारदों। बिथांमोना बेफोरखौनो खामानि मावनानै बेफोरजोंनो सोनारना दङ आरोना। सिटि लाइफ होनना बुङोब्ला माबायदि सिटि लाइफआ, मोनसेबो बुस्थु न'निफ्रायनो उजिया आरोना सिटियाव थाग्राफोरनाव, खालि गासैबो फैसादों जाजोबो। होमबा गुवाहाटि बायदियाव थानाया रुम मोनसेनि भाराया मासावनो 15,000 20,000, आरो गेसनो लाइट बिल, दैनि बिल, आरो जानाय लोंनाय, बेफोर माहानिफ्राय फैगोन? बिथांमोना दायो देहाजोंनो सोनारगासिनो दं आरो बेफोरखौ। जियानो जा, जायफ्रा बेफोरखौ हमबाय बिथांमोनखौ दायो सोरबा सानगोन जे बिथांमोना मेगन सादों होननानै, नङा होमबा? खिन्थु मेगन सानायनि खोथा नङा आरोना, गामिनि हौवाफ्राबो एसे सानथावना बाथ्रा। खारन बिदिखौ फोसाबाबा बिदिनो मा होनगोन, गानखान्दा गस्ला, गुबुननि गानखान्दा गस्लाखौ गाननांगोन आरो गामियाव थानाय माखासे सेंग्रा सिदा सादा सेंग्राफोरा। दा नै बे साबा सिख्लाया भाइराल जाबाय, बिथांमोनाबोथ' सानसे गामियावनो हायनानै हाबा लागोन, नङा होमबा? सिटियाव बिसोरखौ रावबो हाबा लानाय नङा, खारन बिसोरनाव जिबानो गैखायाबा, आरो बिसोरखौ सिनायखायो देहा फालांगिसो, बिदिखौ सोर हाबा खालामगोन? दा गामियाव फैनानै बिथांमोना हाबा जाफैगोन, आरो गामिनि सोरबा जाम्बाखौ, सिदा मानसिखौ मा होनगोन, बोजबनानै लानाय जाहैगोन आरोना। खाफाला सोरना गाज्रि जाहैगोन? जाय मानसिया मोनगोन बे मानसिया खाफाल गाज्रि जाहैगोन। बेनिखायनो हमनोबो गोनां आरोना, जेन सिदा मानसिफोराबो जेन उनाव दुखु जानो गोनां जाया। जियानो जा, नोंथांमोना बुजिदों बे भाइराला आथिखालाव बारानिफ्राय बारा बांबाय। बेफोरो सिगां जायामोन, बहुद खम जायोमोन, आरो बिदि जायोब्लानो साजा दंमोन गोदो।
आथिखालाव साजा गैला नालाय बेनिखायनो गिला आरो दायो लोब लोब बांगासिनो दं आरोना बेबायदि घटना जानो थाखाय बिदि जानो नाङा जायफ्रा भिडिअखौ नायबाय बिथांमोना शेयार खालामगोन बिदि इयुन जेनेरेसना बिदि आखुखौ लानो नाङा आरोना मोजां समाजजों मोजां सोनारनांगौ गावनि केरेक्टारखौ थिग लाखिनांगौ फैसायानो जे गासिबखौबो खालामजोबो बेखौ साननो नाङा हा आथिखालाव बांसिन फैसाखौनो लुबैयो मानसिफोरा आरो फैसायानो गाज्रि खालामो दा गासिबो बेफोर जाथाया फैसानि थाखाय जादों बेनिखायनो फैसाखौ गिदिरसिन साननो नाङा स' लोगोफोर नोंथांमोना बुजिदों जानांगौ दिनैनि बे भिडिअखौ बे भाइराल जाबाय थानाया बर' समाजखौ गुबुंले खालामगासिनो बिनि थाखायनो आं फंनैसो बुंबाय बिसिनोसै दिनैनि भिडिअआ गोजोन्थों।